बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो 2021 मायथाइनि बावखुंग्रि फोरबोआ साननैनि हाबाफारिजों 14 आरो 15 खालाराव आब्रुथियै जोबलांबाय। जोबथा साननि हाबाफारियाव फुंबिलियाव बिफां गायनाय, बावखुंग्रि हाजोनि आफाङाव थानाय साखाथि फाखाथि ओनसोलफोरनि थागिबि हारि हारिसाफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगासारनाय लाबोनायनि मोन्थोरजों गिदिरफोरखौ बैसागुनि गोथार सानाव मान होनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। लोगोसे बेलासि समाव हारिमु मोसानाय दिन्थिफुंनायजों लोगोसे देंखोगिरिफोरनि मिलौदो देंखोजों बावखुंग्रि हाजोखौ गोमखांहोयो। बे जोबथा हाबाफारियावनो बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बुङो दि बिटिसिनि टुरिज्म बिफान आरो बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आरो लोगोसे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरनि मददजों बावखुंग्रि फोरबोआ गोजोनै गोजोन जोबलांबाय। गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लायनि बावखुंग्रि फोरबोआ फेग्रा मुवा बेसाद गैयालासेनो आब्रुथियै थुंगेबाय होननानै बिथाङा बुंथियो आरो इयुन समाव बावखुंग्रि फोरबोखौ मुलुगनां थाखोआव गोसारथि होगोन होननानैबो बुंबावो। लोगोसे बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि बोसोनगिरि प्रतिभा ब्रह्मआबो बुंबावो दि बावखुंग्रि हाजोआव हाजो गाखोनाय हुदाया गोदो गोदाय आजै आजौ समनिफ्रायनो सोलिबोदों आरो बैफोर सोलिबोनाय हुदाखौ जों जेब्लाबो जौगाखां खालामगोन होननानै बुंथियो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। रायजो नाङैनो जोबोर गाजा गोमजायै फालिदों रंजालि बैसागो। थांनाय बोसोराव कर'नानि थाखाय बैसागु रंजाथाइ फोरबोखौ रायजो सोरखारा खुंनायनिफ्राय बादा होनानै दोनदोंमोन। नाथाय देग्लाय कर'ना बेरामा एसेब्लाबो खमायबोनायनि थाखाय रायजो सोरखारा माखासे खान्थिनि गेजेरजों बैसागु रंजाथाइ फोरबोखौ फालिनो बिथोन होदों। नाथाय सोरखारा खानानै होनाय खान्थि बायदियै हरनि 11:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो बैसागु रंजाथाइ फोरबोनि गासैबो हाबाफारिखौ फोजोबनो नांगोन। गुबुन फारसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सोरखारा खानानै होनाय बे सम सीमा खान्थिनि आयेनखौ सिफायोब्लानो बिसोरनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन। रायजो सोरखारा बेनि सायाव आयेन बानायनाय जाबाय। बिनिखायनो बे आयेनखौ सिफायनो मोननाय नङा होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि जाय महरगिरिफोरा मोनानि 11:30 रिंगानि उनावबो हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो टेलिभिजननि गेजेरजों लाइभ टेलिकास्ट खालामगोन बिसोरनि सायाव गसर थिसननाय जागोन आरो जायफोर बे गसर थिसनजागोन बिथांमोना 3 बोसोरसिम आदालतनि दरखंआव फैनांगोन होननानैबो बुंथियो। बेनिखायनो रंजालि बैसागुखौ गोजोनै फालिनायजों लोगोसे सोरखारा खानानै होनाय आयेनखौ नेवसिगारनानै सोरखारनि हेंथायै थानो नाङा होननानै बिथाङा बुंथियो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।